साहा हिमालय खोला बुरलुंबुथुर हरै सानजा हामाय बंकासा सोनाबहा संकस मारुनि गेजेराव थानाय जों बर'सा जै होगोन जों अरायबो बर'सा देरहासार जै होगोन जों अरायबो बर' राव गेवलांथों फै बयबो तामुलपुरनि गोजोन फोथाराव खुंगा 67 बोसोर जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि मेला जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो आलासि महरै नुजाथिफैगोन जोंनि हादरनि हादरगिरिया बिबार सारफावनानै बरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर रामनाथ क'बिन्दखौ गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि बिबार सारफावनानै बरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर रामनाथ क'बिन्दखौ गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि लेखा सोलोंथाइ आरो संसार जानाय गोरोबलायनायखौ लाखिबाय थागोन बुहुमनाङै सारफावगोन जोंलाय बर' रावखौ थुनलाइनि गेजेरजों मुलुगनाङै मिथिहोगोन जोंलाय जोंनि बर' थुनलाइखौ समायना जोंनि बड'लेण्ड गोदै बेसेबा बर'नि रावा सोलोंथाइ राव हारिमु धोरोमजों सिबिलांगोन बर' थुनलाइखौ जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो साहा हिमालय खोला बुरलुंबुथुर हरै सानजा हामाय बंकासा सोनाबहा संकस मारुनि गेजेराव थानाय जों बर'सा जै होगोन जों अरायबो बर'सा देरहासार जै होगोन जों अरायबो बर' राव गेवलांथों बोसोर जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि मेला जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो आलासि महरै नुजाथिफैगोन जोंनि हादरनि
हादरगिरिया बिबार सारफावनानै फरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर रामनाथ कबिनखौ गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि बिबार सारफावनानै बरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर अरायसम अराय जिउ गोदान जिउ दैमा दैमा जोंनि दिनाखौ जौगाहोनो जेबो बिथांनि हामलायथिखौ गोदान खावलायदों আমাৰ আনন্দৰ কথা আমাৰ মাজত অসম সাহিত্য সভাৰ প্ৰধান সম্পাদক শ্ৰী যাদৱ শৰ্মা ডাঙৰীয়া আহি উপস্থিত হৈছে আমি বড়ো সাহিত্য সভায় অতিকৈ আনন্দিত আৰু আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ এইখন এখন ইতিহাসিক হিষ্টৰিক অধিৱেশন गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि लेखा सोलोंथाइ आरो संसार जानाय गोरोबलायनायखौ लाखिबाय थागोन बुहुमनाङै सारफावगोन जोंलाय बर' रावखौ थुनलाइनि गेजेरजों
그래.